खौसेथियानो जोंनि गोहो रोंगौथिया जोंनि सोलो खौसेथियानो जोंनि गोहो रोंगौथिया जोंनि सोलो आंगोनि जोलुर फुटबल आंगोनि जोलुर फुटबल जों गेलेयो फुटबल जों गेलेयो फुटबल जोलुर गेलेनायनि गेजेरजोंनो गोदान मुलुगनि मान सावगारिया लाखिगोन जों गावनि आंगो सिनायथि दिन्थिगोन जों गावनि राफोद हारोंथि जानानै अख्रांनि थरफा थरफा हाथरखि जोंखांगोन जों गेलेमु फोथाराव जुगामि आंगोनि जोलुर फुटबल आंगोनि जोलुर फुटबल जों गेलेयो फुटबल जों गेलेयो फुटबल गोदान मुगानि गोदान थान्दै जानानै नुजाफैदों जों गोरबो बुंजासे सिमां लानानै आंगोनि जोलुर फुटबल आंगोनि जोलुर फुटबल जों गेलेयो फुटबल जों गेलेयो फुटबल मुलुगनि गेदेमा देरहासार गेलेगिरि जोहोलाव पेले माराड'ना रनाल्ड' मेसि बिन'द ब्रह्ममोननि आगान संनानै सा सानजा भारतनि गासै हारि हारिसा फैलाव हायेन हाजो हाला दैमा दैसा आखाइजों आखाइ हमलायनानै रंजा रंजा दावगालांगोन जों बयबो हानजा हानजा नैबे हालामनि मिथिंगा बिखाया बर' दिमासा कार्बि गासिबो सुबुं माहारि लाइ मारा चाकमा खासि गार' जयन्तिया गासिबो हाजोआरि बर' दिप्रासा ISPL come on let's play football let's play football let's play football let's play football white doves fly high spread the word of peace from above the sky. This world is brimming with knowledge. Come, let's find the light, build on our hopes and fly high. Welcome to the Boroland, the land of mighty Ghatotkach, son of Bhim and Hirimba, where the earth dances to the tune of Bagurumba, where the valley rings with the sound of Kam, Sifung and Serza, where wisdom thrives on integrity, the land of divine and serenity. Welcome to Kokrajhar, the city of peace, with passion for the game. Come on, let's unite. The Duran cover rides, a football fiesta, मिलके सब झूमे,
बढ़ते बदलते बरोलैंड का चलो हम भी जरिया बने। जोङो देरहागोन सुबुं जारिमिनाव जोंबो लिरलांगोन गेलेनाय सोलोंनाय जेरावबो जोंबो जौगागोन। जब जब देश को पड़े बुरी नजर जान पे खेल कर बरसाए उस पे कहर, चट्टान भी न रोक पाए है जुनून जो दिल में समाए, इसलिए हम कहते हैं जय जवान जय जवान जय जय जवान। খেলু আহা খেলৰ মাজেৰে বন্ধুত্ব গঢ়ো আহা উল্লাসত আমি আমাৰ কণ্ঠস্বৰ বিচাৰি পাম। Every goal, a shared delight in this carnival hearts that flight. Kho boxing, ISPL, Santos Trophy, Hero I-League Cup. Friendships are forged at battles are won. Boroland spirit shines like the sun. Welcome to Kokraja, the city of peace. With passion for the game, come on let's unite. The Duran cover rides, a football fiesta. मिलके सब झूमे, ये मौसम है ऐसा बढ़ते बदलते बरोलैंड का।